खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दङ आबुं लकडाउन जानायनि लामायाव गंथाम जिल्लाफोर। आसाम रायजोनि मादावनो गंथाम जिल्लाफोरनिफ्राय बांसिनै कर'ना जिउसानि गोसारनायखौ गोख्रों गोसारनाय नुनो मोन्दों आरो कर'ना पजिटिभ केसफोराबो सोराङाव फैदों। जाउनाव आसाम सोरखारा कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै आबुं लकडाउननि खोथा साननो गोनां जादों होनना फोरमायदों। रायजोनि गंथाम जिल्ला कामरुप मेट्र', डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया जिल्लाफोरनिफ्राय कर'ना जिउसानि गोख्रोंसिन गोसारनायखौ नोजोर होनानै सोरखारा आबुं लकडाउन फोसावनायनि इसारा होदों। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला रायजोनि गंथाम जिल्ला कामरुप मेट्र', डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया जिल्लाफोरखौ बे साननैसोनि गेजेराव आबुं लकडाउन फोसावनाय जागोन होनना इसारा होनाय नुनो मोन्दों। जम्मु काश्मीरनि शम्पियान जिल्लायाव रबिबारखालि एनक्वारी हानजाया बाङाइ गोहोनि थरसे IED बम बेफ्रुहोयो, जायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। सासे पुलिस अफिसारआ फोरमायदों दि शपियान जिल्लानि तुब्बिगम गामियाव उदखारिफोरा भारतारि रौनिया हानजानि गंसे गारिनि खाथियाव थरसे बाङाइ गोहोनि IED बम बेफ्रुहोयो। जम्मु काश्मीर पुलिसनि बायदिब्ला बे बेफ्रुहोनाय जाथायजों मोनबो रोखोमनि खहा जायाखै। दुखुनांथाव खौरां, माखासे बेखार बर' लाइमोनफोरा ओरैनो थायालासे गावखौ फसंथांनो खौसेयैनो गोरोबना गोबां तरमुज आबाद खालामदोंमोन। हरखाबै महामारि कर'ना भाइरासनि थाखाय हाथाइ बाजार हान्था मेला बन्द जानायाव बोथोरनि तरमुज आबादफोरखौ फाननो गोबां जेंनानि मोगा मोगि जानानै फाननो हायासै, जाउनाव गोबां खहा जानांदों। सिगां समाव बाजाराव गोबां फाननो हानाय मुलाम्फा मोनदोंमोन। बे समाव बोथोरा गाज्रि जानायलाय गोबां लस जानो गोनां जादों। बेबायदि समाव दुखुजों लाइमोनफोरा तरमुज फिथाइफोरखौ गाख्रुबदों आरो दुखु फोरमायदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। भारत हादरा जथाय हायुङारि रैखाथि गौथुमाव इजराइल आरो फिलिस्तिननि दावहाखौ फोजोबनो खावलायदों। इजराइल आरो फिलिस्तिननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहानि सायाव भारतआ खेंफोरथि होदों। गोजोन थासारिखौ सिफायबोबाय थानाय दरनै हादरखौ गोजोन थासारियाव लाबोफिननो खावलायदों। भारत हादरा जथाय हायुङारि रैखाथि गौथुमनि जथुम्मायाव बे थासारिनि सायाव गावनि बिजिरनायखौ होयो। भारतनि गेजेर थान्दै TS धीरमूर्तिआ बुंदों दि जों फारनैबो दिगथिंनिफ्राय थांखांनाय अबस्थानि फारनै खिथेर लालायनायनिफ्राय गोजानाव थानो आरो दरनैबो हादरखौ गोजोननि थासारि गायसंना लाखिफिननो खावलायो। बारहुंखा थौतेकनि गिख्रंथाव महर बेखेवबाय गुजरातनि फारसे दावगादों बारहुंखाया। कर'नानि गिख्रंथाव थासारिनि गेजेरावनो भारतनि लैथो जिंनि ओनसोलफोराव बारहुंखा थौतेक सिलिंखार महर। केरेला, कर्नाटक आरो गवायाव सिलिंखार खालामनायनि उनाव बे खेबाव गुजरात फारसे दावगादों बे थौतेक बारहुंखाया। दासिम बे बारहुंखायाव 9 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। गोबां रोजा दंफां बे बारहुंखायाव बायनानै गोग्लैनायजों लोगोसे गोबां न'फोराबो खहा जादों। गुजरातनि लैथो जिंनि ओनसोलाव हाइ एलार्ट होनाय जादों। गोबां बिबाङाव अखा आरो बार बारनायनि सम्भाबना दङ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। महामारि कर'नानि थासारियाव बिजिनीनि गंसे प्राइभेट बर' बिजों फरायसालिया जोंमाइ स्कुल बिजिनीआ सौरभ TTT प्रचार संसदनि जानानै कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों गोबां सुबुङा दुखुआव गोग्लैनाय समाव दिनै बिजिनी आन्सलिक सौरभ TTनि संसदनि सिङाव पकट आरो पकट नाङै गासै 150 नखरफोरनो 5 केजि माइरं, 2 केजि आलु, 1 केजि संख्रै, आधा लिटार जानाय थाव आरो थरनै साबुन राननो थाखाय हाबाफारि लादों होनना मिथिहोयो। बे समाव फरायसालिनि गोरायुं गोजोनथाव ब्रह्मआ बुंदों दि उखैनायानो आदार, गांनायानो दै, अजानफोरानो जान
सि गैयिफोरनो सि जोम आरो लोमजानाय साजानायफोरखौ जोथोन लानाया सैथो धोरोमनि फालिग्राफोरनि मावनो गोनां बिबान आरो बेनो मानसिनि धोरोम होनना बुंथियो। बिथांमोननि बे फिसा अनसुंथाइया आंखालाव भुगिनाय आइ आफाफोरनि गेदेर अनसुंथाइ। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।